सिला सिबदों नामा ब्रा रैमालि? सिलाखौ सिबबाय थायोलै। आयौ आलासिफ्रा माथो गोजानथारनिसो बेवहायनो जिरायदो। दे जिरायलाबाय द' फाग्लाफोर। दासो सफैदों। औलै जों थाइलेण्डनिफ्रायसो फैदों। नुवाखै सेन्देला थाइलेण्डनिसो। गामिनिब्लाबो दिनैलाय फैफेरा मा गोसो जाबोदोंहाय नोंसोरो? माथो खौरांमोन? मामालै रैमालि आमलायगुरिनि नोंसिनि मादैया लोमजादोंनो बेखायनो नोंसिनि आइखौ नायफैदों होननानै खिन्थानो थिनहरनायलाय जों खिन्थाफैनाय जादों। आयौ हा बेसेबांथो गोसा लोमजादों? लोमजानायालाय एसे गोसायानो। जिखिजाया नोंसिनि आइखौल' थिनहरबानो जाबाय। जोंहालाय गले गले फैबाय थानो टाइम गैया। आमेरिकायावबो थांबावनांगौसो। फ्लाइटआ फैसिगौसो बियो। आरो मोनसे खोथालै रैमालि बैसागुनि जौ सङाखै होमबा अनजालुनो माइब्रानि गोदैनो? जों बहायलाय मोसाफैखागोन। नङालायनो। संनायालाय संदोंमोनहाय माथो मानसियानो दाबो फैया। बैसागुनि सिगां फैनो होनहरदोंमोन बिसोरो। जों थांसै। आयौ फाग्लाफ्रा दानो थांसैबो आरो। बिदिब्ला जिखुनु जाया खिन्थादोल' नों रैमालि। थादो होमबालाय। दे थांदो। थाइलेण्डनि आलासिलायानो जेबो मोनजालाङासै। खेला नङा बाथ्राया। दे जागोन। सिला गाग्लि फैनांगौ। फैबानो जाबाय। बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै। गांफ्रानो जिजोबथारबाय माथो। सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो। साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहो नालायब्रा। थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजन मोनसे लानानै दोनफैसिगौ आं। बे फान्था मासे आरो दामरा मासेनाथ' नायजाबावलासो। गारियानो साबसिनसैसो। उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन। फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन। जाम्बाथा माथां सिनेमा बादि बेबायदि बखिलाबायना आंना थिग जानाय नङालै। सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे। आयु माथो फाग्लि गायदोसोलाय। औ हा बहाथो थांनोनो? ए आब' बै दखानाव थांनां मैगं लायनां ना बासुआबो नांगौ। ए हा बे फाग्लाफ्रालाय फैलानो बैसागु जानो? बेनोथ'हाय आब' फैयोब्ला गाबोननो फैसिगोन बिसोर। ए नंगौ नामा? बिदिब्ला थाथ'दो आब' थांनोसै आं। दे या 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 है हा। ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय? दलद था। रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा। बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर। ओइ सोरलाय सोर नोंसोरो? हा नोंसिनि नोमा नोम्फानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो? हा सिंनिफ्राय सोर दादागिरि बिलाय? सारोनफ्रा। सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों? बायह्रायाव ओंखारबो गोख्रै। मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो? हा सौलायदो नामा? आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो। सोरथो नोंलाय? ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै? फै नायफै आंखौ। ए बबेनि बुल'लै बे? नायफैनो नुबायना आं सोर? माथो बाहागिफोरसो। आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलायाखै रुटिखौनो मोनजायाखै नोंसोर मा? सिरिथा मा साहा रुटि बिलाय? ए रुटिखौ जाया होनबा? नांगौ नामा नोंनो? बबेनि दादागिरि नोंलाय? नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ। दांसिगोनसो नामालै? जों लायसै र'। मानसिफ्रा उदै दुरानोसैलाय। नायनोसै। आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय? अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथ'मखिनि बे पारमानेन्ट जिनिसखौबो सिनाया बिसोरो। मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो? आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा? गोख्रै लाबो। ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय।
बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माबोरै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ फाग्लाफ्रा आइदे मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाटलै लामाया ओरैनो बोरै जाखोबा ओरैसो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै आइदै आइदे येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों बिनोसो खेला हमदों एथ' हाख्लै मालायखौसो हिजरा होननानै बुंनो गावखौ नायदो थाथ' र' आं गारि नायना फैनि होद हट बेजों होसोनोसैलै थ' फटाफट माबाथ' नै बिजों जानाय नंखादो औलै ओइ फाग्लाफोर रिसावसो फैगासिनो दं मार फैद' नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिब' हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासै समल' आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों फटाफट सालाव